दादि फैयोनो दादि नै जोंहा बिबोनाव फंसे फैनो नागिरदों नालाय न'नि दाउ दंबावोमोन मासे बेखौ जानोसै दा माजों जानो जायो बुंथ'नो हाला लावबा हाथारथोंसैलाय नायलांदोलाय रायजो जोंनि दाउ सिथारनाय दाउ संनाय दाउ ओंख्रि जानाय माजों जानाय जायो माजों जानाय जाया बिसोर जाथ'आखै दा दाहायसो मा सोर माखौ मोजां मोनो खान्थाल बेगरफोरलाय दंखायोमोन दा माजों जायो होनो हाया लावगोन हाथारफैदोलाय जिलायबाय खान्थाल बेगरा खिन्थु बिदि सिखाजों सैलायनाङा जोंहा फाक्कायावनो फुयोमोन दा नोंथांमोनखौ देखायलांनो थाखाय आङो बिदि सिखाजों सैनानै देखायबाय जि गिदिर गिदिर दाखालि दुब्लि बारियाव जानो लांनाया सेस गाजा खिलिजोबनानै ओरैनोसो बेगर सेरख'नानै मोसौनोसो होफिननांदों माइ गायग्राफोरनो लांनाया आङो दै गस्ला आखाइ गोलाव गाननायनि जाहोना जादों आङो ओइबासिनो दुब्लियाव थांसै जोंहा माइयानो दाबो हाया मालाय गामियाव हाजोब्बायनो गैला जोंहाल'सैनो जोंहा एसे बुरजाबो गायनाय जायो नालाय ओंखायनो बेखौ सैखांबाथाय थांसै आङो दा दाउखौबो माजों जानाय जायो बेखौनो जेबो डिसिसन लाथ'वाखै माइ गायनो थांसैलाय नै जि सान्दुं फैयै फैयै फैनानै नै आराम साया जायगा बे औवासुं दामफांबारि होननाय जायगा बे सिं सिं थांनोसै आङो नै थाबायलांसै गैला सान्दुंजोंनो मादैया सोमहाबजोब्बाय नायजाला खामजोब्बाय मोखाङानो सावथाल बायदि जाजोब्बाय जि साया मोजां बाहाय औवासुं सिं सिं ओइ जमि नों मानो फैफायो ओरै फै ला बे जमिया फैफाबाय थायो जेरावखि नाय सान्दुं गोसायाव नायनाय मेंबाय बेयो जमि फैदो फै मेंग्लिलायो आंहा उनाव फैयो नालाय गायग्राफ्रा थांग्रोयो आगोल बिजावजालि गेजेरजों बिसोर हाजिरा खावसेजों थांग्रोयो ना गुरनोसै मालाय गुरखांनानैसो मालाय गुरखांनानै हनै माइ गायनायखौबो माइ गायनाय खाथियावनो नै माइ गायनाय खाथियावनो मोनगोन बा रिना नों मा सिन्था जादों नै ना गुरदों लोगोफोर आब'आ मावा गोरलै नै जि ना मोनगासिनोथार आब'आ गिदिर गिदिरनो दे मालाय गुरखांनानै थांबाय नै आंहा मालाय एवखांनानै नै दासो आंहा ओरावलाबायबाय माइ गायदोंमोन नालाय नोंसोरबो मोनलांगौमोन दा माइ गायग्राफ्राबो एसे आंनि ना गुरनायखौ गोरलै गोरलैखौनो बुथुमना लांसै आंहा हाथारल' मोनगोन आङो बोथिसे मोननाय नङा मेंखायो माथो मेंखायोनो
माइ गायनांसिगौ नायदो नै बेसेबां मोनखो नाखौ नै एसे मोनबाय नै लोगोफोरना मेरलाथार मोनबायना आंबो बाथोन जागासे मोनाखै दे मोनबाय थांसै माइ गायनांगौ ना माइबो गायनोसै नै माइ गायनाय खाथियावनो लोगोफोर ओइ दाउदै गाय मोजाङै नै बाथोन जागासिनो मोनबाय आंहा नोंसोर गायगौ मानि दे मेंबायहाय आब'आ एवनाय लोगो लोगो गायाबानो जाया बे हाया राखावसिसो अरथाबजोब्बाय नै हाला हनै गायग्राफ्रा रागा जोंजोब्बाय अरथाबनायनि नाहरद' रायजोफोर नै अरथेजोब्बाय दाउदै मा साइलेन्ट जाखोबाल दो दख्ला मानसिग्रा माग्रायालाय हा दाउदै गोलोमनायानो जाथारलाहाय दो दख्लाखौनो मानसिगोन ना मानसिया जाखो खर'आव जाबाय आयु बे दाउआ बेलाव दङ बालाबारियावनो जायाहाय बे मा बालाबारियावनो बेलाव थालायलायनाय सान्दुङा माबायदि खर' साजोबलायबायना बिबायदि फालिमोनहा जानोखिमोनहा नै खर' सालायलायथारबाय मा जाखो दाउदै मोरै मारै जाखो नोंना थाफाया खर'नि थाफाया आंना बार नांनायनि मा हा बार नांनायनि बोरैलाय आइया सान्दुं गोसाजों बाथारबायना जिं ओरै नाहरद' नै रायजोफोर रिना बेहाय नों नङाबा जाला आलि खर' मालाय नै मेचिन गायदि जायो जोंना आंना बिजावजालिया बाहागिनि बिजावजालि बेना आखायानो दुर्गा बायदिसो जायो आलि मोनजाफैबावबाय नै मालाय बेहा आलि मोनजाबाय बेना 10था आखाइ बायदिसो बोरैबा आखायानो रायजोफोर लाबोदो दे नै आखाइखौ मोनबाय नै ओंखाम जानोसैलाय आंहा नै दहाय फुङाव खान्थाल बेगर हानाय नै खान्थाल बेगर लेमनाय ओमफ्राय दहाय फुङाव दाउ हमनाया बिबोनाव फौजि फैयो होननानै नै दाउ बेदर खान्थाल बेगर खुमब्रा ना बाथोना नै आं दहाय गुरनाया बयबो जाबाय नै दाउदै एवनाय जोंहा जानोसै आं ना बाथोन थानायखौ बानलु लाबाय थायासै जानोसै नै स्टार्ट जाबाय आङो जानाया नायलांदोलाय आंनि जानायखौ माबायदि नुयो मोजां नुबाबो गाज्रि नुबाबो नोंसिनि मादैनि आब'नि जानायखौ नायलांदोलाय रायजोफोर मोखां गन्थं गैला हांगार जाजोब्बाय सनाफोर जि सान्दुं गोसा थिं-थिङाव माइ गायबाय आरो ना मोनो खोमा होननानै एसे गुरबाय आं नायाबो गैया बेखौनो बाथोन जाबाय नै उन्दैफोरबो हमदेरनाय दङ एसे जोंनिजों मानसि बुरजा नालाय मानसि एसेल'बा बोथिसे थांगौमोन जानोसै आङो टेस्टि जादों खान्थाल बेगर खुमब्रा खान्थाल बेगराबो नै गथा गथा होलायलायनाय जोंना आलदा न'निनो खान्थाल ओमफ्राय गाजा खिलिजोबनाय बेगरा
어디 있으나라이 하람나. 이거 안 해? Đi lương này trứng không vào bên này, hả bà. Lúc mới cũng ra hành mình này bà thế nào bên dưới. Lúc rồi. 안 담기고 높은 중에. Ăn trên thịt sâu xương xa lắm vậy thấy. Ăn được không? Tôi của hàng với thanh bây giờ. Cô dùng dầu ra không thân xứng ra là phải hết. Không ra nè. Mai cái nhé nó chăn thì chỉ làm một con trứng nè. Bây giờ là cứ làm bài học. Mini đâu này bị mà đi mất hàng không? Belum perlu supaya mati yang puncaknya. 자, 당신의 고름만 하. Mena sedek sona perang di sana yang kayaknya kum siapa? Tapi babu online ni naik lang deh. Dah hambat. Dah hambat.